गिबियावनो साफ्रोमबो मेडिया नोंथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। आङो सासे प्रिन्सिपाल महरै आसाम सरकारनि केबिनेट मिटिंआव मोनसे डिसिसन जादों। रुपसि एयारपर्टखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव लानांगौनि बिसोर मोनसे केबिनेट डिसिसन लादों। बेयाव आंहा जोबोरै गोजोननाय दङ। आं मिजिंथिदों केबिनेट डिसिसन जानायनि उनाव एसेम्ब्लियावबो बियो आजावजागोन। बेनिफ्राय भारत सरकाराबो आसामनि जि प्रप'जेल बेखौ एक्सेप्ट खालामगोन। रुपसि एयारपर्टआ गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट महरै बयजोंबो मिथिजागोन बेखौ आङो मिजिंथिदों। बेनि थाखाय आङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, बिटिआरनि मानगोनां CEM मुश्री प्रमद बर' सार, बर'नि नायल' जायल' सासेल' केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्म, लोगोसे केबिनेटनि साफ्रोमबो मानगोनां मिनिस्टार बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ जोङो बावनो हानाय नङा। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जों बर' हारिनि थाखाय खामानि मावलांदों। राव, थुनलाइ, सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा जोंनो लामा दिन्थिलांदों। बिथांनि फिल'सफिया थांनानै थानांगौ। रुपसि एयारपर्टआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै जायोब्ला बे एयारपर्टआव बेरायफैनाय, दावबायफैनाय साफ्रोमबो दावबायारि बिथांमोनहा बिथांनि मुंखौ मिथिगोन, गुरुदेवनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन। अब्ला गुरुदेवनि फिल'सफिया गुवार जागोन आरो गुरुदेवनि फिल'सफिया जोंनि समाजाव थांनानै थानांगौनि जोबोरै गोनांथि दङ। बिथांनि लिडारशिप स्टाइला इउनिकमोन, रुजुजायैमोन। बेबायदि लिडारशिप क्वालिटिखौनो जोङो दिनै लुबैयो साफ्रोमबो लिडारफ्रा जाहाथे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिन्थिलांनाय हाबा मावलांनाय बे आदबजों जाहाथे जोंनि समाजखौ मोजाङै दैदेनलाङो बेखौनो जों लुबैदों। जोबनायाव मेडिया नोंथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों आरो आं लुबैबावदों रुपसि एयारपर्टनि मुङा गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट मुङै मिथिजाथों। साबायखर।